लाइमोननि बाथ्राफोरखौ खोनानानै आं बेसेबा दुखु मोनखादों। लाइमोना आंखौ एसेबां सन्देह खालायो। आंखौ बियो मा फोथाया नामा एसेबो? मोजां मोननाया मास मोननैयानो जायाखै। दानिनिफ्रायनो बियो आंजों बेसेबा नांज्लायनो नागिरखायो। मोजां मोननायाव एसेबाबो फोथायनाय थानांगौ। आरो बियो मिन्थिया हौवानो आंखौ मानो बिदि बुंनांगौ देनाय? आंनि बाथ्राखौथ' एसे खोनासंनांगौ ना, खोनासंना लाग्रोनांगौ। आङो लाइमोनखौ बिदि सानथाराखैमोन, एसेबां सन्देह खालायखायो। आरो दसेनो मोजांबो जाफिनो। मानसियानो माबा दसेनो रागा जोङो, दसेनो मोजां जायो, आं हमनोनो हाया। थेवब्लाबो मानसिखौ बिदि डाइरेक्ट सन्देह खालायनाया मोजां खोथा नङा। आं बेसेबा दुखु मोनखायोलै, मानोना आं गुबुन सेंग्राफोरनि बायदि नङा। मा जाबावनो, गोबावथार मानि बेयाव जिरायना थाबायलै आङो। न'आव थांसैलै ओंखाम जानो, ओंखाम मोनबाय खोना। आंनि आइ बिखुनजोआ ओंखाम संनानै आंखौ नेगासिनो खोना। थांसै। थै गेला, आंखौ आरो थोरसि सुनो समायोनालै। आया, माथो हुबाबो खारनायानो थाङाखैलाय। मा खारै खारनोबा खारलै। थै रखरा, दानो हुवालासिनो बिदिनो दोनगोनलै। सिगांनि एक्स हिनजावा जेसेबाङानो लोमजायाखै मानो, आथिं आखाइ सिं जेमान मायबा मायबि साबाबो आंखौ बिदि खामानि थिनफेराखैमोनलै। बे रांखावरि दाला मोखां सासे इसे मायबा जाबानोखि आंखौ खालि खामानि थिननायल'। एसेबांबो बुरजा अराखैथ' मुफुरा बिनि आथिंखौ। ओरैनो खामानि मावनो बानानै दिन्थिफ्लादोंसो खोना एक्टिं। सप्तासेनि बारलायलांबाय, दाहालागै साबाय दङना बिनिया। मिसा साथाराखैलै बिनिया। हारसिं मानसिया एसेबां मानि खामानि मावख'नो हायालै। आरो नै अफिसाव थांनो जालायसिगोनानो। थै खेला, हसाखे এই জীবনটো बहुत जारला रे जारला। है गेला, माला सुखांगोनलै थोरसिफोरखौबो। आंहासो डिउटियाव थांनो लेट जालायगोनलै दिनैबो। ओंखामबोसो संनो दंबावो। ए भगबान, क्या होगा रे क्या होगा ये जीवन। आयौ हाबाब, गंनै थोरसि ल'खौनो दाहालागै सुखाङाखै नोङो? ए सना रांखावरि, अबाव गंनैल' नुदों नोंलाय? थोरसियानो माथो गंथाम मानि, आरो दाबोरबोसो दङ। आरो सिङाव खुरै प्लेट आरो नै गिलासबोसो दंबावो। आङो मिसिं नङालै सना, एसेबां थाबैनो सुखांनो। मिसिं जालायनांगौ नामा? आंलाय माथो 2 मिनिट 3 मिनिटआवनो सुखाङोलै। नोंनिया माथो 20 मिनिटसो जाबाय खोना। हुनायावनो जुदि 1 घन्टासो नाङो, आरो सुनायाव जुदि 1 घन्टासो नाङो, 2 घन्टा मानि जागोन माथो। सना रांखावरि, नोंसोरो जाबाय सानफ्रोमबो सुयो, प्रेक्टिस जालांबाय। जोंफोर सुनायानो थाङा, जोंफोरनियालाय एसेबाबो लेट जाखोगोन देनाय। नों बुजिनांगौना एसे। थेवब्लाबो नोंनिया बाराद्राय दैले दे। एसे जुर हो। आरो ओंखामा सोर संगोन? ओंखामबोसो संनो दंबावो माथो नोंनिया। जों आरो डिउटियाव थांनो लेट जालायगोन आरो। मा मानसियानो इसेबो रिक्स गैयालै, एसे रिक्स लानांगौ। ये केला, मा जेबो बुजिमोनि हिनजावलै, गावनि खिनिखौल' अं। रखरा, आंखौ लाखिना दोननाय दाहोना रखम साना लादोंना मायोलै बिलाय? थै गेला, आगोलनि एक्स हिनजावा एसेबांबो बिदि अयथासारद्राय नंद्रायामोनलै। हासिब जिरनो हानाय औवा दं माथो। आंलाय गैयासो सानदोंमोन। जानो हागौ जोंहानियाव दंफां लाइफां बारा गैया, थेवब्लाबो औवाया एसे दंसाबो माथो। मालायनिया दे मालाय खदब दङ, जोंहाना इखिनिल'। दिनैनो दाननो फैनो होगोन र' औवाखौ, दिनैनो नांगौ। हासिबानो गैथारा जादों। औवाखौ थनैसो फाननो हागौमोन माथो जोंहा। आजिखालि मानसिफोरा माथो औवाखौनो बारा बायनो फैला। फाननो सानब्लाबो गाहकखौनो मोना। लाइमोन आब'आबो फैदोंमोन खोना, लिंफ्लाङासै आङो। र' बाबुखौ लिंहैनि औवाखौ दानफैनो। आं आरो दाननोनो रोङा। दायोनो जिरगोन आङो, दायो हराव। नांथारगौ जादों एकदमबारे हासिबखौ।
न'आवथ' बारा बिफां गैखाया देनाय थेवब्लाबो मालायफोरनि बै बिफांनि बिलाइफोरा जा सिरि फैखायो जोंहानियाव थांसै र' आयु सान्द्रिया बेयावसो बायना दंफैयो बेखौनो बेसेबा नागिरगासिनोमोन आङो आयु दालाय अबावथ' ना सायनांगौ जाखो बेसेबा मोजांखामोन सान्द्रिया दा सान्द्रि बायनो थांबाथ' 200-250 फैसा नांखागोन सोरथ' सेफायना दोनखोलै बेयाव बै मोस्रोमानो सेफायदों खोना र' सान्द्रि गैयाबा ना सायनो खस्थ' जायो आब' नङा गथ' नैबे सान्द्रिखौ सोर सेफायनाय मोनथिया आङो दांनायानो थायाखै आङो दाखालि आङो नाखौ सायदोंबाबो खिरखायावसो सायदोंमोन सान्द्रिखौ नागिरनानै मोनाखैमोन आङो आयु होनबालाय सोरथ' सेफायमारनाय बिदि सान्द्रि गैयाबा ना सायनो बेसेबा खस्थ' जाखायो मोनथिगौ दे आंबो दा आरो बायबाय आरो माथो खालायबावनो दा अबाव सान्द्रि मोनबावनो देनाय सान्द्रि गंसे बायनो थांबा खथ' फैसा नांगौ गैयाबालाय उफाय गैयालै माथो खालायबावनो बै खिरखाफोरावनो सायनांसिगोन आरो आब' टिल्लुआलाय मोनथिया ना गामियावसो थांदों ना न' सिङावसो हाबना दङो माबालै आब' हासिब नांगौ जादोंमोनलै औवा मोनदोंमोन आङो हासिब जिरनो हानाय हासिबखौलाय नांगौ जादों र' नांनायालाय बै मालायनि बिफांनि बिलाइफोरानो बेसेबा सिरि फैयो गय दुनायखंनि हासिबजोंबो थांनो नागिरथारा ओंलै आब' बेनिखायनो आङो दिनै औवा नायनो थांदोंमोन ओमफ्राय मोनबायबो ओमफ्राय दा माबाखौ टिल्लुखौ माबा दाननो लांनि र' आं दाननो रोंथारा थां होनबा सानैजों दानना लायथां हासिब नांगौ जाथारदों लायनि र' आब' दिनैनो जिरगोन आङो हासिबखौ दायो हराव जिरगोन ओमफ्राय लाइमोन आब'आसो बारियाव थांगोन होनना बुंदोंमोन अबाव लाइमोन आब'आलाय गैया मालाय अनजालु गुमैजों रायज्लायगासिनो नाङा दे बेखौ लांफानो मालाय रायज्लायगासिनो उनाव थांनो हागोन दे नंगौ दे होनबा लाङा दे थांसै र' टिल्लु फेट्टुखौ लानानै दे थां फाबु गोलाव नायनानै लाबो दे आङो मानसिया गोजौ ना माबा फाबु गुसुंनि हासिब सिबबा सिंखौनो सालाय रखम मोनो दे जागोन दे सान्द्रिखौसो बोरैबा उनखांखां मोनबाय थादों आङो दाय बोरै बायमारनाय माबा लोमजाहांसो मोनबाय माथो आङो मा जानायनि बिदि मोनखौ आङो लोमजानाङामोनलै ओरैनोबाबो गोजां बोथोर बेसेबा गोजांसोयो आंनियाथ' स्वेटारबो गैया जेकेटबो गैया दङबाबो बै आगोलनि बोराय गांसेल' स्वेटार दङ बेखौनो गानबाय थायो आङो आरो मैया हरावबो बेसेबा गोजांनाय मोनखादोंमोन आङो खिन्थायाखैसो साब्रै मानिना कम्बलानो थोस्लाबा कम्बलाबो गांनैल' मानोथ' लोमजानो नागिरलायखोलै आङो ओरैनोबाबो फैसा गैथारा जादों फाननोबो जेबो गैया मैयानि ना फाननाय फैसाखौबो खरसा खालायजोब्बाय 20 थाखाल'सो नामा दंखोना थाव संख्रै आलु दालि गासैखौबो बायबाय फैसायानो बायजोब्बाय मायो न' सिङावसो दङ नामा नोंलाय थुनाय जोंना टिल्लु औवा दानिनि हासिब जिरनांगौ हासिब गैथारा जादोंलै औवा दानहैनांगौ आङो नोङो हाया होमबा आङो हागौ थेवब्लाबो माबा आंनिया दाननाया सिदा जायालै मा नोंलाय उन्दुफेरा दिनैलाय मानो उन्दुखो आब' आं माबा बोरैबा मोनदोंसो दिनै बोरैबा लोमजाहां मायो मानि थाखायबा मा मोनथिगौ दा आयु गोजां बोथोरफोराव इनै मानो लोमजानो मोनबायखो गोजां बोथोराव लोमजाबा बेसेबा गाज्रिखा औलै मोनथिगौ दाथ' मुलिबो गैया र' आं दायो नङाबा मुलि लायगोन र' फैसायाबो मैया ना फाननाया 20 थाखा नामाल'सो दङ एसेबां मानि खरसा खालायजोब्बाय आरो 150 मानि मोनदोंमोन माथो बिदिनो नोङो फैसा एसे मोनबानो खरसा खालायजोबो एसेबो लाखिनो रोङा फैसायानो गैखाया ओरैनो आरो फारसेथिं गोजां बोथोर जोमनोबो कम्बल गांनैल' दा मा जागोन देनाय नोंसोरनि गेजेराव थागोन दे आङो गेजेराव थाबा बारा गोजाङा थेवब्लाबो नोङो दा लोमजादों जिमान गेजेराव हाबख'ना थाबाबो नोङो गोजांगोन अर सायनो हागौमोन र' दा अर सायनोबो बनाबो बारा गैया एसेल'थार बै नाराफोरखौनो एसे हाना लाबोगोन र' आङो थौ हासिबनि औवा नांगौ होननाया दानहैनि थुं नोङो हानाय नङा मानो हाया हागोन दे
माथो लोमजाहां मोनदोंनो खर' सादोंनो सादों सानाया थेवब्लाबो बिदि एसेबांबो बांद्राय साद्रायाखै आरो हागोन दे थौ हामारगोनथ' हागोन दे ओरै साद्रायाखै आंनिया माने एसे साहांदों आरो दा एसे सानायावनो नोङो मुलि जानो मोननांगौमोन होमबाना नोंनिया लोमजानाया हामना थागौमोन आरो जानो हानाय नंलामोन दा मुलिबो गैयाना लाबोना दोननाय फैसा दङबा हर होमबा मैयाना फाननाया 10 थाखा आं मुलि लाबोना होफैगोन दायो होगोन दे थु सिगाङावनो औवाखौ दानना होग्रोनि आङो होमबालाय हागोन बालाय